सोनाब क'क्राझार बियाबनि एमएलए रबिराम नार्जारिया बिमा गैजायै जाबाय। मोनसे समनि एबसुनि आफादगिरि एबा आथिखालाव बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारिनि बिमा लान्थि नार्जारिया मैया गुवाहाटी नोगोरमानि गंसे गावारि फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो रुंसारि जालाङो। दिनै रुंसारि लान्थि नार्जारिनि गोथै सह'खौ जोबथा मान बावनानै बिदाय होनाय जायो। बिमा गैजायै जानाय दुखुथिया एमएलए रबिराम नार्जारि बिथांनि न'खराव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया नुजाथि होयो। एमएलए रबिराम नार्जारिनि बिमा लान्थि नार्जारिनि गोथै सह'खौ बनरगाव बियाबनि गावनि आंगो गामि भानुगावआव जोबथा बिदाय होनाय समाव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि एमसिएलए प्रकाश बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि बायदि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां मानगोनां सुबुं आरो ओनसोलनि सुबुंफोरा नुजाथियो।